खुलुमबाय लोगोफोर दिनैनि भिडिअ आं जोबोद एक्साइटेड जादों माने बे भिडिअखौ लाबोनो थाखाय मानोना मैयासो जानानै थांनाय जाय दुरन्त कापनि फुटबल ट्रफिखौ रिभिल खालामदोंमोन जोंनि क'क्राझाराव दा बेयाव जोंनि इन्डियान आर्मिनि माखासे गिदिर गिदिर अफिसार फैदोंमोन आरो आसामनि खेल मन्थ्रि फैदोंमन बेयाव लोगोसे जोंनि भारतनि फुटबल टीमनि प्रेसिडेन्ट कल्याण चौबेजियाबो फैदोंमोन आनिफ्राय जोंनि बर'नि माखासे इएमफोर आरो प्रमद बर' सारबो दंमोन बेयावनो दा जोंनि बर' हारिनि थाखाय मोनसे जोबोद गोग्गाथाव खामानि बेफोर जायनि गेजेरजों जोंनि बर'नि समाज आइडेन्टिटिखौ जों आरोबाव जोंनि बुहुमाव गोसारहोनो हाबावगोन आरो दा जोंनि बे दुरन्त कापखौ जोंनि इन्डियान आर्मियानो अर्गानाइज खालामगोन दा बेनि थाखायनो आङो बावैसो सिगां आङो बेयाव इन्स्टाग्राम आरो फेसबुकआवबो बे ट्रफिखौ मोनसे फिसा रिल खालामनानै सोदोंमोन आरो बेयावबो फैदोंमोन जेराव आं थायो दा बेयाव आं खोन्थानाय नङा बेयावबो फैदोंमोन बेनिखायनो बेखौ बानायनानै आं होनाय जादोंमोन दा बेखौ गासिबो इन्डियानि खना खना बिदिनो फुटबल एस'सिएशन होनो एबा गिदिर गिदिर संस्थायाव माने बेखौ लानानै बेरायदोंमोन ओमफ्राय दा थांनानै लास्टआव जोंनि क'क्राझाराव बेखौ रिभिल खालामहैदों दा बेयाव जोंनि आर्मिनि गोबां माने गिदिर माने लेफ्टिनेन्ट जेनेरेल मेजर जेनेरेल माने आर्मियाव माने बिराद गिदिर स्टेट पजिशनाव थाहैनाय जायो बिसोरनि खोथाफ्रा बिराद इम्पर्टेन्ट जायो आरो बेजों लोगोसे जोंनि फुटबलनि प्रेसिडेन्ट जाय बिथाङा जोंनि जाथिनि थाखाय ओरैबायदि खोथा बुंदों बेखौ खोनानानै जोबोद माने खुसि जादों आरो दा जोंनि जेनेरेसननि सेंग्रा गथ' जाय सिख्ला गथ'फोर दङ बेफ्राव दा फैबाय थानाय समाव ओरैबायदि गेमनि सायावबो नोंसोरखौ खाबु होनाय जागोन दा बेनि थाखायनो नोंथांमोना गावनि फरायनायजों लोगोसे गोबां बिदिनो गेम स्पर्ट्सनि माने सोलोंथाइनि गेजेरजों गेम स्पर्ट्सनि गेजेरजों नोङो गावनि जिउखौ बा फिउचारखौ मोजां ब्राइट खालामनो हायो दा बेनि थाखाय नों बेखौ डेडिकेसन खालामनांगोन मोनसे समावनो फरायनायजों लोगोसे नों बेफोरनि प्रेक्टिसखौबो खालामफालांनांगोन अब्लासो नों बै जायखौ नोंनि फिउचाराव जाहैनो सानदों बेखौ मोनहैनो हागोन आरो जोंनि जायगायाव जिथा जागता साबुत दंखायो हलिचरन नार्जारी बिथाङा जाय ISL आव गेलेनानै दा गोबां माने प्रफेसनेल प्लेयारजों हिसाबै गोबां मानसिफोरजों सिनायजानाय आरो जे नांगौ गावनि जिउआव खालामनो हायो बिसोर दा जेसेबां माने गाव थांनानै थासान्दियाव जे जिनिसखौ मावनानै खालामलांनो सानदोंमोन बेखौ दा गेलेनायनि गेजेरजों खालामलांनो हायो दा जोंनि दा क'क्राझाराव जेबायदि दुरन्त कापनि अपेनिं सेरेमनिया जागोन आरो बेयाव खोनानाय बायदिबा दुरन्त कापआव दा बायरा कान्ट्रिनिबो माने फुटबल टीमा फैनानै गेलेफैगोन अब्ला जोंनि जायगायावनो अपेनिं जायोब्ला बै जायगानि टीमनिफ्राय गोबां मेम्बार्सफोर फैगोन ओरैबायदि मानसिफोर फैगोन कि जोंनि कमिउनिटि जोंनि जाथिखौ देखायनो थाखाय जोंनि कालचारखौ देखायनो थाखाय जों खाबु मोनगोन बेनिफ्राय जोंनि जाथिया आरोबाव नामदांखा आरो सिनायजासिननाय बायदि जागोन ओमफ्राय आं दिनै मोननैसो भिडिअफोर नुदों माने जायफोरा माने बे माबेबा मोनसे गिदिर खामानिखौ मावनायाव माबा मोनसे फिसा फिसौ बेबायदिनो नेगेटिभ पइन्टआ ओंखारखायो दा बेफोरबायदिखौ बांद्राय देखायालासेनो मोजांखौ देखायनो नाजानांगौ होननानै आं बयनिफ्रायबो रिक्वेस्ट खालामो मानोना बबेबा मोनसे अर्गानाइजेसनाव माने गोबां रोखोमनि साननाय हनाय बेनि अर्गानाइजखौ खालामनायाव हेन्डलिं खालामनायाव गोबां माने टेनसनफोरबो फैयो बोरै जागोन बोरै जाया माने बेफोरखौ लानानै बबेबा बिथिङाव माबा मोनसे गाज्रिफोर माने एक्सन बा बेनि खालामनाय मानायाव बेबायदि गोरोन्थिया जाफ्लाङो दा बेफोरखौ बांद्राय जों देखायबाय थानांगौ जेबो गोनांथि गैया आरो बेफोरबायदि मोनसे जोंनि जाथिनि थाखाय गोग्गानाय खामानियाव जों पलिटिकेल इस्युखौ लानानै बेयाव देखायनांगौ जेबो खोथा गैया जायखि सरकारानो फैयाखै मानो जुदि खामानिखौ मोजां मावदोंब्ला बेयाव जोङो बयखौबो माने साबासि होनांगौ आरो गोग्गानाय लाबोनांगौ आरो जाहाथे जोंनि सरकारा मोजांनिफ्राय मोजां खामानिखौ जोंनि गेजेराव लाबोयो जायजों जोंनि जायगायाव डेभेलपमेन्टखौ जों खालामनो हायो दा बेनि थाखायनो आं जायफोरा बेफोरबायदि नेगेटिभ
एसेबा एनैखौ जाय भिडिअ बानायदों बन्द खालामनांगौ बांद्राय बेबायदि स्प्रेड खालामद्रायनो नाङा बेयाव जेबो एथ'ग्राम नुकसान जाया जेबो दा बेनिखायनो आं नैबे लास्टआव आं नोंसिनो बे बांसिनानो नुखाबाय जानांगौ अब्लाबो आं बे कल्याण चौबे जो इंडियन फुटबल टीमनि प्रेसिडेंट जाय खोथाफोरखौ बुंदों ओरैबायदि गोग्गानाय मोनदों आरो मोजां मोनदों जे मोनसे समाव बियो जेब्ला फैदोंमोन जोंनि फुटबल फाइनालाव अब्ला औवाजों बानायनाय जाय बैसां थायो जोंनाव बांसिनानो औवाजों बानायनाय जायो बे बैसांफोरखौ मोजां स्टेडियाम गैयिनि थाखाय दा बेयाव गोबां मानसिफोर जिरायनायाव हात साजा जानाय गिनाय माने फुटबलनि गेमखौ ओरैबायदि मोजां मोनो जोंनि जाथिया बा जोंनि बड'लेण्ड एरिया बा आसामनि मानसिफ्रा दा बेखौ नुनानै ओरैबायदि बेनि सायाव इनकारेज जादों माने गोग्गानाय फैदों कि दिनै बे गोग्गानायानो जोंखौ दा दुरन्त कापनि इन्डियानि एसेबां पुराना फुटबल टीमखौ जाय जोंनि बे फिसा टाउनाव जेरै क'क्राझाराव अपेनिं खालामफैदों बेनिफ्राय आरो देरसिन माने जोंनियाव जेबो एचिभमेन्ट गैया होननानै बुंजायो आरोना दा बेनि थाखायनो आं बयबो आंनि भिडिअखौ नायग्रा नोंथांमोनखौ मोजां मोनोब्ला भिडिअखौ शेयार खालामनानै होबानो जाबाय आरो जाहाथे गोदान चेनेलाव गोदानबा साबस्क्राइब खालामनानै लादो ओमफ्राय दा नैबे फुटबलनि प्रेसिडेंट कल्याण चौबेजीनि बुंनाय भिडिअखौ एसे नायलांदो आरो बयनिसिमबो गोजोननाय जासिबाय गुड मॉर्निंग बोरोलैंड गुड मॉर्निंग बच्चे ऊपर जो बैठे आप सुन सकते हो मुझे और बच्चे जो पीछे बैठे हैं आप सुन सकते हो देखो 132 साल से एक फुटबॉल के टूर्नामेंट चल रही है हमारे देश में मतलब कब से शुरू हुआ देश दुनिया कैसे था उस समय भी हमारा देश में लोग फुटबॉल खेलते थे और आज वो फुटबॉल कप आपके यहां बोरोलैंड कोकराझार में हो रहा है आप खुश हो नहीं हो आप सभी फुटबॉल खेलते हो सब खेलते हो हाथ उठाओ कौन कौन खेलते हो और कौन कौन फुटबॉल देखते हो अभी हाल में वर्ल्ड कप हुआ था कतार में मेसी का मैच देखा आप सभी ने देखा बहुत अच्छा तो आपको खुशी है कि डुरांड कप यहां हो रहा है देखो आज के इस कार्यक्रम में बोरोलैंड के चीफ एग्जीक्यूटिव मेंबर श्री प्रमोद बोरो जी जो कि मेरी जहां तक समझ है खेल में और फुटबॉल में विशेषकर बहुत उत्साह रखते हैं मैं इस साल के लगभग फरवरी मार्च में यहां आया था उन्होंने मुझे पहली बार यहां बुलाए थे जबकि एक इंटर काउंसिल फुटबॉल टूर्नामेंट की आयोजन हुआ था उसके फाइनल मैच में मैं आया था उस मैच को देखने के लिए बांस के गैलरी बनी हुई थी इतने लोग थे उस मैच को देखने के लिए मेरा मन में यह डर था कहीं वो गैलरी टूट के कोई हादसा ना हो जाए इतने सारे लोग ग्राउंड के आसपास बाहर सिर्फ लोग और लोग तो मुझे बहुत खुशी हुई मुझे ऐसा लगा हम जब भारत में फुटबॉल की बात करते हैं हम बोलते पश्चिम बंगाल में फुटबॉल होता है गोवा में होता है केरला में होता है मणिपुर में होता है मिजोरम में होता है कोई नहीं बोलता कोकराझार में होता है बोरोलैंड में होता है तो मैं प्रमोद दादा का धन्यवाद करना चाहता हूं कि उस मैच में उन्होंने यदि मुझे आने नहीं बुलाते तो मुझे मालूम नहीं पड़ता तो बच्चे जो खेल रहे थे वो जीते भी थे काउंसिल टूर्नामेंट बोरोलैंड की तरफ से मैं प्राइज देते समय पूछा उनसे भाई आप लोग कभी बोरोलैंड से बाहर जाकर खेले हो तो सभी ने बोला कि नहीं खेला क्योंकि मैं देश विदेश में घूमता हूं और जिस एज की वो
खिलाड़ी खेल रहे थे, 22 साल, 23 साल, 24 साल के बच्चे, मुझे ऐसा नहीं लगा कि बोरोलैंड के बच्चे किसी दूसरे प्रदेश से कम है। तो मुझे लगा इन बच्चों को बोरोलैंड से बाहर खेलने जाना चाहिए। मैंने प्रमोद दादा से बात करी और इन्होंने तुरंत ओडिशा में बोरोलैंड को टीम को भेजा। मैंने वहां एक टूर्नामेंट की व्यवस्था करी थी। तो पहली बार बोरोलैंड की जो टीम ओडिशा में पहुंचा और ओडिशा के संतोष ट्रॉफी का जो टीम था उसको हरा के बोरोलैंड वापस आए। तो इतनी टैलेंट है इस जगह में। तो तभी मैं ऑल इंडिया फुटबॉल फेडरेशन के प्रेसिडेंट होने के नाते जब भी मेरे पास टूर्नामेंट के ऑर्गेनाइजर्स आते हैं और कहते हैं कि मुझे फुटबॉल करना है, कहां करें, तो मैं उनको कहता हूं कि आप देश के किसी भी क्षेत्र में करें, लेकिन संभव हो तो कोकराझार में भी करें। इसीलिए संभवतः मई से पहले, मार्च में हमने तो फाइनल खेला था रियाद में, संभवतः फरवरी में, जनवरी फरवरी में आपने यहां पर संतोष ट्रॉफी का एक राउंड मैच कराया, जहां 6 टीम आए खेलने के लिए। पहली बार संतोष ट्रॉफी जो है यहां पर हुआ है। फिर आपने डुरान कप की बात आई और मैं धन्यवाद करना चाहता हूं आर्मी को। आर्मी के जब सीनियर ऑफिसर्स मेरे पास आए और उन्होंने कहा कि उनको इस बार डुरान कप जो है और विस्तार करना है और दूर जाना है और नए नए जगह जाना है, तो मैंने उनसे रिक्वेस्ट रखा कि आप कोकराझार में करें। आज जो बच्चे हम और आप यहां बैठे हैं डुरान कप के लिए, वो सिर्फ और सिर्फ आर्मी को लगा कि हम कर सकते हैं और इन्होंने पूरा जोर लगाई। हम आम लोगों के मन में जब किसी को यूनिफॉर्म में देखते हैं, हाथ में बंदूक होते हैं, तो मन में डर लगता है। लेकिन मैं कहना चाहता हूं, आर्मी जैसे दोस्त, आर्मी जैसे फ्रेंड, आर्मी जैसे वेल विशर किसी भी देश में ऐसा नहीं है। भारत के आर्मी दुनिया के बेस्ट है। कहां भूकंप आए, कहां बाढ़ आए, कहां मुश्किलें हो, आर्मी के भाई वहां पहुंच जाते हैं। और आज फुटबॉल भी देखो, 132 जो डुरान कप हो रहा है, 132 साल पुराना, वो भी आर्मी के माध्यम से हो रहा है। इस मंच पर उपस्थित मेजर जनरल मोहित महेंद्र जी, जो कि वाइस चेयरमैन है डुरान कप के, मेजर जनरल दिनेश हुड्डा जी, चीफ ऑफ स्टाफ गजराज कैंप के, मेजर जनरल एस मुरुगेशन जी, जीओसी हेड ऑफ कम्युनिकेशन, आदरणीय मंत्री जी श्री यूजी ब्रह्मा, आदरणीय खेल मंत्री जी श्रीमती नंदिता गर्लोसा दीदी, मेरे बहन जिन्होंने भारत के लिए खेलती है अपूर्णा नार्जारी, और विशेषकर यहां के चीफ एग्जीक्यूटिव मेंबर प्रमोद बोरो दादा, सैनिक स्कूल के भाई, ग्वालपारा स्कूल के छात्रों, ऊपर में बैठे हुए सारे स्टूडेंट और यहां के सभी आधिकारिक और मित्रों, मैं चाहता हूं ऑल इंडिया फुटबॉल फेडरेशन की तरफ से कोकराझार और बोरोलैंड में फुटबॉल की जो भी सहयोग की आवश्यकता हो, ऑल इंडिया फुटबॉल फेडरेशन करेगी। और इस पर आप सभी का सहयोग हो, ऐसा मैं आशा करता हूं। आप सभी अच्छे से इस मैच को देखो, डुरान कप को करो, और मेरा ये सपना है कि बोरोलैंड से इस डुरान कप के माध्यम से, दूसरे टूर्नामेंट के माध्यम से बहुत सारे बच्चे, ना कि सिर्फ लड़के बल्कि लड़कियां भी आए और यहां से फुटबॉल खेले और देश के सम्मान बढ़ाए। आप सभी खुश रहो, सुखी रहो। जय हिंद। Arrived
Kalyan Chaube, Major General Dinesh Huda, and all the distinguished dignitaries to please come forward and unveil the 3 iconic trophies of Durand Cup. A huge round of applause once again.